हाय लोगोफोर, नै आंहा दाख्लै दिवालीनि भिडिअखौनो दिनैसो आपल'ड होबाय आरोना। बे भिडिअआ फार्स्ट टु थार्ड डेसिम लानायमोन। माने फार्स्ट डेआव आंनि देहाया माने ओरैबायदि गाज्रि जादों। दा माने आंनि हालोदा बारा थिग नङा नालाय, बेनिखाय माने आङो खुनुरुखुमसो माने जेवारि फोजोंनानै माने बेसेबांखिनिखौ भिडिअखौल' लानो हाबाय आरोना। आं माने ओरैबायदि आंनि देहाया गाज्रि जाबाय फार्स्ट डे खालि, माने जेबो भिडिअखौनो आं लानो हादिया आरोना। ओमफ्राय बे फार्स्ट डेनि भिडिअ माने आं जेबो माने देलायनोबो गोसो जायाखै, जेने थेने माने आं जेवारिखौल' फोजोंनानै माने बेसेबांखिनि लाबाय आरो। ओमफ्राय फिसालायाबो दं हिसाबै फिसालाखौ जेने थेने दिवालीनि सानथाम बन्द' मोननायलाय लाना फैनानै बेखौ जा एसे बिफाया हायो माने एन्जय खालामहोबाय। ओरैनो हारसिं अना खाना गथ'आ प्रत्येक बोसोरावनो बिब' मोनोमोन, खिन्थु बिब'आबो माने थांनाय हिसाबै हारसिं अना खाना बम सावबाय। आं माने बमखौ सावनो होआखै नालाय, बांद्राय आवाजखौ माने दा साव होननायलाय गथा माने बेखौनो सावबाय। न'आव सिमेन्ट गोब्रायाव सावना लाना गिदिंनो रोङाखिसै। बिफाजों जा एसे हायो बेखौनो एन्जय खालामबाय। स्कुलखौ बन्द' मोनाखैमोन मोननाया, माने सेटारडेआव खाथि बिहुनि बन्द' जाबाय, ओमफ्राय सानडे जाबाय। मन्डेआव माने दिवालीनि बन्द' मोननायखाय माने फैनो लुबैनानै फैनायखाय माने लायबाय आरोखि। लायनानै ओरैनो जास्ट एन्जय खालामहोबाय एसे, गावसो मिन्थिसिगौ। बेखौनो मोनसे मेम'रि जानानै थाथोंसै होननानै माने बेखौनो आङो भिडिअ मोनसे फिसा खालामनानै दोनबाय आरोना। 2025नि दिवालीखौ आं माबायदि सेलेब्रेट खालामदोंमोन, आंनि देहाया माबायदि हालोदाव, बे माने एसे मेम'रि थाथोंसै होननानै आं बेखौनो भिडिअ खालामबाय। मालायफोरा बिराद स्ट्रं रिल्स भिडिअफोराव बानायदों। सासे प्रेगनेन्ट हिन्जावा प्रेगनेन्ट जानाय समाव माबायदि बारल' मोसाबोयो, ओमफ्राय फिसाइखौ नुनाय लोगो लोगोनो एक्टिं खालामनानै माने फिसाइजों अनजानाय। खिन्थु बे गोदान सानदिल', आरो दि सासे प्रेगनेन्ट लेडिया दे एसेबां बारफि थानो हायो, आं बेखौ इम्पसिबोल नुयो। मानो होनबा आङो फार्स्ट प्रेगनेन्टआवबो आं जोबोद खस्थ' मोन्दों, आरो आं दा सेकेन्ड प्रेगनेन्टआवबो आं माने गोबां खस्थ' मोन्दों आरो। जायनि जाहोनाव माने आङो बे रिल्सखौ माने गावखौनो हिन्जाव माहारिखौ माने एसे नेग्लेक्सन खालामनानै लानाय बायदि माने आं मोनो आरोना। एथ'बां गोरलै नङा, जायनि जाहोनाव दिनै हिन्जाव माहारिफोरा बेनि बेलायावनो गोबांखिनि जिउ गोमानो गोनां जादों। गुबुनफोरा मारै एथ' स्ट्रं आं बेखौ मिन्थिया आरोना। ओमफ्राय आरो सेकेन्ड दे खालि बिफायाबो खाथियाव गावनो होयैलाय गोजानाव लामायाव लांनानै बेखौनो गावहैयो आरो, जायखौ बांद्राय आवाज जाया माने बे बमखौ लामायाव लांना गावहैबाय आरो। देग्लाय बम गावनाया माने जोबोर खम गावबाय, चक्लेट बमफोरखौ माने गावनो होआखिसै, बांद्राय सोदोब जायो हिसाबै। ओमफ्राय बे बमाथ' बांद्राय एथ'बां आवाज जाया, अब्लाबो माने गोजानाव लामायाव लांनानै गावबाय। ओरैनो बोसोरफ्रोमबो बिल्डिं गोजौआव गावोमोन, आं बुंबाय नाङा बिल्डिं गोजौआव दागाव, गोजानाव गावहै होननायलाय गोजानाव गावहैबाय बिफायाबो। बेनिफ्राय थार्ड डेआव आं एसे मोजां मोननायलाय होनबाय सानसे न'आव थानानै माने अफिसबो बन्द'जों जाबजों माने देहाफ्रा बिराद गाज्रिसिन मोनबाय। बेबायदि हालोदाव माने देहायाबो दसे मोजां दसे गाज्रि जायो नालाय। ओमफ्राय जेनथेन थार्ड डेआव आङो जेवारिखौ फोजोंनानै लाबाय। बेनिफ्राय जोङो गुरुबासा मेलायाव थांनो होननानै एसे टारगेट लाबाय आरोखि। गुरुबासा मेलायाव एसे बेरायहैनोसै होननानै, गोसोफ्रा एसे मोजां मोनो खोमा, देहाफ्रा एसे मोजां मोनो खोमा होननानै माने सिम्पोल जाबाय आरोना आंनि देग्लायनि दिवालीया। माने आङो जेबो माने डेक'रेसन मोजां खालामनो हादिया, माने हासबेन्डआबो हारसिं बांद्राय, आं बेसेबां हेपि नङैजों जाबजों माने देहा बारा थिग नङैजों जाबजों, बेनिखायनो माने बांद्राय इसेबां फुल एन्जय जायाखिसै। नर्मेलि माने जेवारिफोर फोजोंनानैल' माने दोनबाय आरोखि, जेने थेने सानथामल' नङा, सेटारडेनिफ्रायनो माने 5 days जाखाबाय। सेटारडेआव धनतेरसजों काति गासा, ओमफ्राय जों आरो सानडेआव माने कातिकनि 1 थारिख खालिसो जोंनि बर'फ्रा बांसिन मानियो नालाय, आरो कातिकनि 1आव आंनि जोनोम सानबो, बेनिखायनो सानडेआवबो जाहैबाय। ओमफ्राय आरो
मंडेआवबो दिवाली जाहैबाय मंडे टिउसडे वेडनेसडे माने सानबा जाखाबाय सानबासिमाव आं माने खुनुरोखोम माने बारहोबाय आरोखि अब्लाबो जा हायो माने सोरांनि आलारि होनो नाजाबाय जिथुनिखि सोरांनि फोरबो बेनिखायनो आंबो जा हायो मा फालिबोबाय थानाय हिसाबै देग्लायबो माने जा हायो बेखौनो फालिबाय आरो ओमफ्राय माथो होनबावनो आरोना लोगोफोर जायखिजाया एसेबां मोजांथ' नुवासै गुबुनफोरनि बायदि एसेबां समायना रमायना डेक'रेसनबो खालामनो हायाखिसै ओमफ्राय जिखुनु आंनि बे हाबाफारिखौ दिनै लास्ट हाबाफारि माने दिवालीनि सानथाम खिन्थु आंनि जेवारि फोजोंनाया सानबा जाबाय आरोखि सेटारडेनिफ्राय वेडनेसडेसिम जाखाथारबाय आरो ओमफ्राय जोबथ'बाय दिनैनि जेवारि फोजोंनाय बाख्रियाव फोजोंनानै लाबाय बाथौआव फोजोंनानै लाबाय ओमफ्राय लोगोफोरबो दङमोन माने दिवालीनि मुङै बेदर जानो होननायलाय दंफैयो आरो बेदर एवदों ओमफ्राय नै गुरुबासा मेलाव थांबाय आरोना जोङो थाव मोनबोबाय मनासे आरो दंबायो नै जा मोनबाय जेंगाव जेंथाव एम्फौ बायदि मोनबाय आरोना जोङो 20आव गेलेनो मोननायखाय जोङो जेबो गेलेबोलायासै थाव गुबै गेलेबाय जोङो ओरैनो 98टा पिस मोनबोबाय आरोना जों 2000नि गेलेदोंमोन 2000आव ओमफ्राय जों बेसेबां 98टा पिस मोनबोबाय जा एम्फौ बायदि मोनखादों गोरलैनो बे जाजानाय गोजा आरोना किसानजों हेलिकप्टारजों दङ ओमफ्राय नैबे जाजायि आरोना जाजायि माने जायो ओमफ्राय जों जाफेरा नालाय माबा सादा बाहार होनो माने जों जाफेरा नालाय जेवारि सावनाय मानायाव दोननोसै आरो जों मालाबाबो जाफेराखै नालाय ओमफ्राय जोङो बे जाजानाय गोजा ओमफ्राय माखासे जोङो गेलेनानै मा होनो नैबेखौ थावसो गेलेदोंमोन आरोना ओमफ्राय जाय खेलायाव जों थाव गेलेदोंमोन बेयाव थावानो जोबना होनानै जोंहा साफुनखौसो मोनबोबाय आरोना ओमफ्राय लस जाबाय जोंहा बेयाव ओमफ्राय बे माने साफुना 20ल' आरोना ओमफ्राय 20आव 20ल' मोनबाय जोंबो बुंनो रोङासै जे 45नि थाव माने नैबे हेलिकप्टारामोन आरोना बे हेलिकप्टारा 45 लायो नालाय ओमफ्राय जों बे थाव मोनसेनि जायगायाव साफुन मोनसेल' मोनबाय ओमफ्राय जों दि बे 20खौ दि मोननै मोनोमोन बेखौनो जेबो बुंनो रोङासै जों मोनसेल' लानानै फैनानै लस जाबाय आरोना आरो नै खनसे बङाइगावआव थांनायावबो आरो हाबबोबावबाय बेयावबो 62टा मोनबोबावबाय आरो जोङो गासै 98 प्लास 62 98 99 160टा थाव मोनबोबाय आरो जोङो खेलायाव जियानो जादोला बेखौ मोनबोबाय बेनिफ्राय आंनि दिवालीनि फार्स्ट टु थार्ड डेसिम माने जेसेबांखिनि एसे हायो बेनो जाबाय आरो आंनि भिडिअ'आना दिनैनि थाखाय दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय